Harsalo Agotala Press Club Koktuma Thumnerukni Kokthum Pandawa Achuka Tripura Student Federation Kokthum Pandani Bisingte Thanai Shalni Khumulni Patimungo Bubagura Shaknaya Lachimung Rimani Note Khadumung Phunugui Patimung no Shelamung Phunugui Kokla Narkha Abono Karibo Tring BC Katalni Shalo TTADC Hapangni Bukhakte Lenglama Shal Shakale Jakmabai Khaka Hambo Yapari Kokla Narkha TSF ni Adong Bishukumar Deporma Hambai Tasha Normi Bishinte Chini Kok Awai Kidung Jarman Bagai Sung TSF ni Titi di sini Joto Samu Sarpango Adang Sorono Hambai Maruo Tebo Especially Baba Hambai Namu Sumo Chini Bubagrano যে जों दाखालैनो चिनि सरकारि सेबुखानिर अफिसाव थांनो नांलाखा चिनि बिसि पेटाल तिरिंनि पुलिया साल नग आवान सुवान चावै बिसि पेटाल पालाय मालायनो आबनो जों खातं थग अबनो टीएसएफ नि ब आसो लं नाहारमु একটা সানি ফাইলেবেনি আবো কাইসা সাকসেস টিএসএফ রাव आबनि बागै टंटकजाखा खाबसरांग अबा हाइके देबसिनि नाहारमु वानसुमु द्रुक द्रुक साकसेसनि फाइ दङ दाबो जोंनि गुवाहागारानि मिनि लिडारशिप बाय जों मानखा आबागै गुवाहागारानो बेलेग बेलेगनो टीएसएफ नि टीएसएफ राव अबनो सानामु सुंगो चिनि टीएसएफ जत जातनि बरंग दंग ओंके चिनि बुबागरा सुदु देबरमानि सिनि बुबागराया जमातिया कलय रियां सै मक चाखमा चिनि 29 टाइपनि बरंनि न प्लस दाबु पुलि अ टाइपनि न बजतन बुबागरा अबन सानामु जोङो जोंबोनो बुबागरा हायके नुगो bo जोंनो फियंना बागैसे bo politics मा थंगो bo चिनि बुबाग्रा जेसा politics वन खाथियो bo चिनि बुबाग्रा जों बुबाग्रा हिसाबै जोंबोनो मानिनाङा जेमियाव आजागा नुचखा दागा सपा खलाय बनो लासिमे सिनचा खलाया हबो जों देशराव बेलेखनि सेले तेरेसा पार्टी एक्चुअली बुबाग्रा बो पुलिया थानसा ना थानसा तुबुखा थानसानि साथे साथे ए जों टीएसएफ लं टाइम डिमान्ड जोंबो अजागनि फाटार हानि इलिगेल हापानि रखनो जोंबो गो बेक होनो जोंबो रखनो बागै चाइट दङ बुबागराबो मान सम माबनो सुदु पाताल कन्यासिनि एनआरसी नि बागै केस खायाबले बुबागराबो केस खलाया से DYB दफा यक्सम बदल बरगो केस फाइल खाया सुदु बसिनि ओ तिप्रानि 13 लख तिप्रा सरनो मथाङा बागै बसिनि सामखायाले जतन खायो ताङे बुबागरा गु बेक न खलायबा